Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. बयनिसिमबो good morning. दिनै मागोनि 1 थारिख ओमफ्राय आंथ' न'आव दंफैयो नालाय मैया फिथा देबाय माबाय बेबायदिनो गामियाव बेलागुरनि बेरायहैबाय ओमफ्राय दिनैहाय 1 थारिख नालाय ओमफ्राय आलासिबो फैनो नागिरदों आरो जोंनाव दा देखायगोन नोंथांमोननो सोर फैनो नागिरदों ओमफ्राय एकदम फुंनिफ्रायनो खामानिया भिर जोंना खामानि सोलिगासिनो ओमफ्राय दा नै आंहाबो एकदम मा होनो गलि सिबनो नागिरदों आरो न'आव फैबाथाय खामानिफोरा बेफोरनो गामिनि नालाय अनेक खामानि थायो बिदिनो फिसा फिसौ ओमफ्राय दस्रा खामानिफोरबो दंलाबायो ओमफ्राय बिदिनो मावलाबायबाय आरो जोङो ज' जाजायनो नै बेखौनो सिबनांगौ आहा गोबोरखि गारखांबाय ओमफ्राय बेखौ सिबनोसैल' गोबोरखि गारनायखौ लाबावासैसो आङो नाय सिबनोसै आहा एसे एकदम दिनै मागोनि 1 थारिख नालाय आइयाबो बाथौआव हाबबाय आरो नै बाथौ खुलुमबाय एभ्रि इयार बेबायदिनो मागोनि 1 थारिखआव फुजा होयो फुख्रिनि ना हमबावबायसो नै फुख्रिनि ना बाब गंगार नै बे गिदिरखौ आं हारसिं जागोन नै बेखौ आं हारसिं जागोन बे आंनिसो आं हारसिं जागोन जा साइज न'नि फुख्रिनि ना लाबबाय नै बे बिथाङा खर' आवग्रिदों खर' जाग्रा बियो लान्जायखौसो होगोन आं ओमफ्राय दाहाय बेसे गिदिर सेरसे जागोन खोमा ने बियो 1.5 केजि दा सायखांनानैसो दुगैनोसै मेरला दं नै बाथौआव बेखौ सायजोबनांगौ मा मुलि दङा नै गोदानोसै ना गोदाग्रायाबो नै सिखाया देन्जारथार ओमफ्राय मानसियाबो देन्जारफोर सोरनोबा ना गोदानो हायार नांगौबा लेंहरनो हागोन आरो जागोनबो हांगासिनो नै सानसुनि जानायनि थाखाय ओरैनोसो जानाय एवदों ओरैनोसो जागोन जा साइज नुबावबाय नै दे बेलथायलाय जा मोजां बेलथाय जाला एलाय बेलथाय खामब्रेबायना ना हांग्राया नैबे बिथां नै सानसुनि जानाया आलासियाथ' दा मोनायावसो फैगोन नालाय जोंना नैबे नारजिजों अमा बरिया बेयाव ओंखाम जोसा ओंखाम बिराद मोजां मोदोमफ्रुलाय बेनिफ्राय नै बेवहाय आङो आलु भाजा एवबाय आलु भाजायाबो नै नारजि ओंख्रिबाथाय आलु भाजाया थाखाथारगोन आरो जा साइज जाबावबाय आलु भाजायाबो साराया गब्लंनायसै लोगोफोर नैसै गेजेरथ' ना साइडआव गब्लंलायनाय सानसुनि जानाया नै आलु भाजा ना मेनाय नारजि ओंख्रि रेडि जानोसै बेखौ संनाय सुरु जाजेनबाय नै जोंना बेलासिलायबाय खामानिया सुरु जालायबाय मा बे जाबाय अमा गोरान सिथाव एवलायबाय नै बेलासिनि आलासिफोरनि थाखाय
Siapa nak yang? Ba, hai. Hai, nang ke sini na? Sini. Ayah, ayah. Nang ni sila na? Nang ni laga. Ai ni laga. Kodam nak. Nang sila kana, pide, mamsi. Pide. Pide. Ibu nama Allah sih. Serbilai. Ada kungi. Nenglai mak kungi. Isir. Aku gasan. Serada. Share lai dah. Pungkara. Babu kau kebayang hor kari ang noda kari. Pide bamsi. Bamsi pide. Pai bamsi pide. Rau semua thaya. Idau lai. Ni idau lai. Ni idau lai. Mena nai ni kayaknya dari mana berdeng? Bila? Ikut nangkau, ikut. Utupak. Ayo utupak. Mau jalan apa nih? Semua ubi mau jalan nih mentai. Labu baca. Pelai labu baca. Babu hin lai ada nau lai. Hot ang den si. Den baik. Neng nang lah. Hei, neng nang lah. Putul lah baik di nuta ada neng ke putul lah. Ayo. Siapa weh? Putul lah kau tak. Topi apa mazang tar kau tak nak. Dang perang berani. Nang baik ber, dang naya, neng apa lagi tukar lagi. Nai. Hai. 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 Ish, nang thara dele. Ay, ki kon nokol re? Kan mo tira sira. खाना तो रेडी है Kamla apa nang sekolah? खाना बता दे Mama angkri menjaga dek kentada ras kongri alasya nih jangan alasya gidesin. Man, angkri amit sana nih bina ul kopi jeng dau. Angkrai, bikulo zakaya biya. दालिम Namun, आलू मटर Plesa nang ro. Hai Na fry, dali, banlu bisa ledera. Nih biar buat dau. एवनाय कबि भाजा नाखि Na batun आलुजों ber. मटर दाउ एवनाय ले दा मानसिफ्रा Ini yang ni apa agak bulat terangnya. Bini ko dukot masih kecil apa? Sakra pitang. नंगौना Ayo, dah sampai. Miguna salah deh bina ber. Miguna salah bina ber. Nengko kebau na, ayo kau kebau na. Hai. Apa jadi? Engkam, sada. Jadi engkam bau sih, jika tahu apa sih. Seru dah kebau na. Amne. Engkam sanse nih, senang tas. Cici, ini nih, kamu kado. Mungkin kado. Udah selesai ini kau. Hai. Hai. Hello. Dah luar besar nala. Bye. Bye dah. Miguna jalan, nengkane jalan. Nengkane miguna jalan bisa ya. Mama. Dah, handshake. Handshake. Dah, thank you. Umman deh. Thank you. Satu lara miguna kusur kumse bisa ya. Untuk apa? Dede. Sabai. Sabre bai. 지우지우 농부에 그만 비스고 그다음 누가 이리 그러던 거 아니고 Bye dede. 근데 뭘 하든 뭐막 코로지가 간다 그러나 거라고 Salah. 뭐 그든 Ma bilai kari. Kari apa? Ini karsikan. Kari ya karsikan. 아메고 사타나 saya 아메고 Ame ber, baicing saya ame baicing. Dadah. Awasan jalan lang lapsa, sadar bera awasan.